पार्टी लिबारेल एबा UPPL नि स्निथि बोसोर गायसननाय सान बे सानाव आङो गिबियावनो जोंनि UPPL नि गायसनगिरि आफादगिरि आरो दानि आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म आरो दानि BTR नि चिफ एबा UPPL नि दानि आफादगिरि प्रमद बर' बिथां आरो लोगोसे जोंनि गासैबो UPPL दोलोनि जिल्लानि सेन्ट्रेलनि ब्लकनि प्राइमारिनि आरो जिफोर सेलफोर दङ गासैनिसिमबो आङो हामग्लायनायखौ जासिहरदों आरो मिजिंथिदों थांनाय समफोराव जिबायदि खामानि मावनानै UPPLखौ जोंनि सासन भाराव लाबोनानै फैनो हाबाय बेबायदिनो जों फैबाय थानाय समाव खामानि मावलांनायनि गेजेरजों जोंनि दोलोखौ जोङो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनो हागोन आरो जोङो जोंनि खुंथाय गोहोखौबो साबसिनै खालामगोन आरो बे सुजुगावनो आङो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा AJP नि आफादगिरि अतुल बरा भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि नखर मन्त्रि अमित शाह बिथांमोननोबो नैबे समाव आङो UPPL दोलोनि जानानै गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय आरो थांनाय समाव जोंखौ जायफोर अर्गेनाइजेसनफ्रा जोंखौ मदद खालामबाय एबसुआनो होन बा बर' थुनलाइ आफादानो होन बा गुबुन गुबुन जोंनि माहारियारि आफादफोर गुबुन गुबुन हारिनि फरायसा आफादफोर बिथांमोननिसिमबो आङो बे समाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामग्लायथिजों लोगोसे साबायखरखौ जासिहरो जोंहा मोनसे मिशन दङ नोजोर आरो थांखि दंखायो BTR सरकारखौ खुंनाय समावनो जोङो नोजोर आरो थांखि लादों जे जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गासैबो हारिनि गासैबो थाखोनि सुबुंखौ जोङो गासैबो बिथिङाव जौगाखांहोनाय बे जौगाखांहोनायनि थाखाय जोङो दासिम सरकार हिसाबै जों खामानि मावदों आरो दोलो हिसाबैबो जोंनि जि UPPL नि जि स्ल'गान न'खर न'खर UPPL बे स्ल'गानखौ लानानै जोङो फैबाय थानाय समाव खामानि मावलांनो थाखाय जोङो थांखि लानाय जादों मानो होननानै बुङोब्ला जोंनि सरकार खुंनाया दायो 2 बोसोर जालांबाय आरो जोंहा 3 बोसोर दंबावो दा बे 3 बोसोरनि गेजेराव जोङो जोंनि जि प्रतिश्रुति एबा रायजोनो जों जि खोथाखौ होदों बे खोथाखौ जोङो मावफुंनो थाखाय जोङो नाजागासिनो दङ आरो वान भट वान जब एबा मोनसे भट आरो मोनसे खामानि बेखौ जोङो सोरनोबा सरकारि साख्रिखौल' बेवहाय जब होनना बुंनाय जायाखै जायखिजाया खामानि मावनो मोननायनि जि सुबिदा बेखौबो जोङो बुंफानाय जादों दा बेखिनि जोंनि जि प्रतिश्रुति एबा जोंनि जि सतबांसा बे सतबांसाखौ जोङो नैबे 3 बोसोरनि गेजेराव जोङो आबुं खालामनो थाखाय जोङो नाजानाय जादों আজি সপ্তম বৰ্ষৰ প্ৰতিষ্ঠা দিৱস এয়া আজি 2015 চনত কোকৰাঝাৰৰ বড়ো কালচাৰেল ভৱনত এই দলটো জন্ম হৈছিল আৰু সেইখিনি সময়ত আমাৰ দলৰ সিমান মানুহ নাছিল কেইজনমান মানুহ এটা দলটো গঠন হৈছিল আজি আপোনালোকে চাওক BTCৰ প্ৰত্যেকটো কোনাই কোনাই মানে আমাৰ UPPL জন্ম হৈছে আৰু UPPL এনেকুৱা উত্থান যে UPPLৰ সন্মুখত BTCত আৰু কোনো দল নাই সকলোতকৈ এডভান্স দল আমাৰ UPPL দল আৰু এই দলৰ জৰিয়তে অহা 25ত যে আমি অকলশৰীয়াকৈ চৰকাৰ গঠন কৰিম তাৰে এইটো বাস্তৱ প্ৰমাণ যে আজি 413টা VCDCত প্ৰত্যেকটো VCDCতে আমাৰ UPPLৰ পতাকা উঠিছে আৰু 5টা ডিষ্ট্ৰিক্টত UPPLৰ পতাকা উঠিছে চেণ্ডেলটো আছেই গতিকে সেই হিচাপে প্ৰত্যেকটো ডিষ্ট্ৰিক্টতে প্ৰত্যেকটো প্ৰাইমাৰীতে মানে আমাৰ এনেকুৱা মানুহৰ মানে সদস্যৰ অগ্ৰগতি দেখা পাইছোঁ আৰু নতুন কৰি বিভিন্ন দলৰ পৰা আহি আমাৰ দলত দলত মানে অংশগ্ৰহণ কৰি আছে সেই আমি ক'ব বিচাৰোঁ যে আমাৰ বিকল্প আৰু কোনো হেৰি নাই BTCৰ কোনো দল নাই কিন্তু আৰু আমি আশা কৰোঁ যে অহাবাৰ আমি নিজেই আমাৰ UPPLৰ মানে আমি নিজেই মানে চৰকাৰ গঠন কৰিবলৈ সক্ষম হ'ম বুলি মই আজি ক'ব বিচাৰোঁ তাৰমানে ৰাইজলৈ মই ক'ব বিচাৰিছোঁ ৰাইজে এতিয়া আমাৰ দলৰ প্ৰতি সন্তুষ্ট হৈছে আৰু আমাৰ যিটো মানে ভয় ভাৱিকে হত্যা হিংসা আছিল সেইটো UPPL দলৰ জৰিয়তে আমাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ সবল নেতৃত্বত সকলো ভয় BTC বা দুৰ্নীতি সব নাইকিয়া হৈ গ'ল এতিয়া মানুহ অপেন ঘূৰা ঘূৰি কৰিব পাৰে কোনো ভয়ভীত নাই কোনো দুৰ্নীতিৰ কোনো কথা নাহে ৰাইজে আমাক বিশ্বাস কৰিছে আৰু ৰাইজে আমাক ভাল পাইছে আমি ৰাইজৰ লগত সদায় সুখে দুখে আমি ৰাইজৰ লগত UPPL দল আছোঁ আৰু থাকিম भेरगाव जिल्ला हिसाबै स्निथि जितु जोंनि फाउन्डेसन डे जोनोम सान बेखौ ब्लक आरो जिल्ला हिसाबै जों जौथ हिसाबै फालिदों आरो बे जौथ हिसाबै फालिनाय दिनाव दिनै आं भेरगाव जिल्ला हिसाबै जिहेतु जों एलायन्स सरकार
माने बिजेपि UPPL आरो BSP बे हिसाबै आफादगिरि हिसाबै जों भेरगाम ओनसोलनि बयबो जनसाधारनखौ जोंनि जि एलायन्स जिथु धर्म बे एलायन्स धर्मखौ लाखिनानै गावबा गाव हाबाफारिफोरखौ मावनो थाखाय आङो गिबि गिबियावनो आं बयखौबो खावलायो। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट, इन्सुरेन्स, AAO, ADO, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360